Action Group Ezekiel Musagar Bodo. थाखाय दिनै मावनो थाखाय खाबु होबाय आरो बे खाबुखौ लानानै गावनि मावनांगौ खामानिफोरखौ जोंनि फरायसाफोरखौ मोजां सोलोंथाइ होनांगौनि थाखाय मोजां मोनसे फिथाइ मोनहोनांगौनि थाखाय जोंनि जे मावनांगौ खामानिफोरखौ थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादानि खामानि मावनांगोन। दिनै जोंनि आबादनि बिथिं, दिनै जोंनि हारिमु बिथिं, दिनै गासै गेलेनाय बिथिंखौ लानानै दिनै जोंनि समाजाव जौगाहोनांगौनि थाखाय गासै आयदाखौबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मावनांगोन। दिनैहाय आं बेखौनो खावलायहरनो लुबैदों दिनै फारफ्रोमबो बिथिं जोङो माबेसे खामानि मावनो हादों हायाखै नैबे हिसाबफोरखौ लानानै जोङो दिनै सावरायनो गोनां दङ होननानै आङो सानो। जोङो मैयाबो डेलिगेट सेसननि गेजेरजों एसे बाथ्राफ्रा जोङो एसे ओंखारलायदों। गासै जोङो डेलिगेटआव बेखौ थांखि लाजोबनो हायाखैब्लाबो दिनै फिन जोङो डेलिगेटआव बे गासै बाथ्राफोरखौ सांग्रां फरायसा लोगो नोंथांमोन बाहागो लानो हानाय जोंनि जिल्लानि सिंनि मिडियानि गासै सामलायगिरि नोंथांमोन, बे समाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो फुंबिलि समनि गाहाम हामलायथिखौ आङो बयनिसिमबो जासिदों। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गोथार बिरखोला बिरहोनायनि सोमोन्दै फंनैसो बिबुंथि लाखिनो खावलायनाय लेखा आङो खुब खम समनि गेजेरावनो बुंनानै बिरखिलानि सिङाव थानानै बाथ्रा बुंनो आङो सिगांदों। बाहागो लानो हानाय गासै मावथि सांग्रां लोगो नोंथांमोन, दहाय मेथाइ रोजाबनायनि गेजेरजों दिनै फिरफिलानि सोमोन्दै गोबां जोंनो फोरमायलांदों। आं बेनि गेजेरजों गुवारै फोरमायथारनांगौ दङ आङो बेखौ सानाखै। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 56 बोसोर बैसोआव आगान सुरबाय आरो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै दिनै 55 बोसोराव आगान होबाय। दा दिनै गोलाव सम माहारिनि थाखाय आरो माहारिया जौगानांगौनि थाखाय आरो बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा खालामनांगौनि थाखाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जोनोम आरो जोनोम मोननायनि उननिफ्राय बर' हारिखौ सिनायथि होनांगौनि थाखाय बे गोलाव समाव जे दुलाराय बर' फरायसा आफादा जि नारा नाथा जुजिनायनि गेजेरजों दिनै नैबे थावनियाव जोङो सफैबाय आरो एसेब्लाबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोब्राब नाजानाय आरो बर' हारिनि गोबां अनसायनायनि गेजेरजों